जों बर' हौवाफ्रा जाम्बा नामा? नोंसिनि बांगाल हौवाजों खुदुमलायनायखौ नायनांगौ नामा बिबारि? लाजिगोना लाजियाखै नों गावनि हारिखौ गारनानै गुबुन हारिजों हाबा जानो सालि? हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनाय थालायबाय बयखौबो। दा आङो बिबारि बांगाल हौवाजों हाबा जाहैनायखौ दुखु मोनदों। बर' हौवाफोरखौ आजां गाजां लफायलांबाय बिबारिया। अबेबा बायला गोजा हाजोनो उदालगुरि बे थांनानै मा खोथा बुङामोन बिबारिया। दा मानो बर' हौवाखौ गारनानै बांगाल हौवाजों मानो हाबा जाहैखो? बेसेबां दुखु नांदों आं। लोंगासिनोसो नै गाइसमोन। बिबारिया बांगाल हौवाजों हाबा जाहैबाय, ओंखायनो एसे दुखु मोननानै लोंदां। बर' हौवाफोरखौ आजां गाजां लफायलांबाय बिबारिया। नाथाय बर' हौवाया मोनाखिसै, बांगालासो मोनहैबावबाय बेखौ। बर' हौवाफोरखौ आजां गाजां लफायबाय, बर' हौवाफोरखौ आजां गाजां बुंबाय। दा मा जाखो सेंग्राफोर सानदो, मानि थाखाय बांगाल हौवा लाखो? लोंनायनि थाखाय ना थाखा फैसानि थाखाय? बेखौ सानदो। बिबारिया मानो बांगाल हौवाजों मानो हाबा जाहैखो? बेसेबां लासिंसिं दा सेंग्राफोर। उदालगुरिनाबो लाखिनो हायाखिसै, दिखियाजुलिनाबो लाखिनो हायाखिसै। आंनि बिमा बिफायाबो ओरैबायदि सोमोनांथाव अनो आंखौ आरो बाख्नायो। न' खाथि नोमा नोम्फाया अननायखायनोथ' बांगाल हौवाजों हाबा हरदों दा बिबारि। नोमा नोम्फा अननाय मोनामोनबा नोङो बांगाल हौवाजों हाबा जानो मोनगौमोन। बर' जान्था फाग्लाजोंसो जानो मोनगौमोन नोङो। नोमा नोम्फा अननायनि थाखायसो नों दा बांगाल हौवाजों हाबा जानो मोनबाय। नङाबाथ' बर' हौवा जुबाय फाग्लाखौनो लानांगौमोन नों। दा बांगाल हौवा बिरि सोबग्राखौ लाहैबाय नालाय, बर' हौवाया जुमाय लोङो, बांगाल हौवाया बिरि सोबो। आंनि खोथाया जादोंना जायाखै? दिखियाजुलियानो उदालगुरि जाहैबाय, जेबो नङा। बाक्सानाबो गैया, क'क्राझारनिबो गैया, चिरांनिबो गैया। बिबारिखौ रावबो लाखिनो हायाखिसै दा। आरो दा बिबारिया इउटुब गोदान खुलिबावबाय, साबस्क्राइब खालामनो थिनगासिनो दं, साबस्क्राइब खालामनो थिनगासिनो दङ बांगाल हौवाजों हाबा जानानै। मा जागोन बेयो? गावसिनि खुदुमलायनायखौ जों नायनांगौ नामा? बांगाल हौवाजों खुदुमलायनायखौ जों नायनांगौ बर' सेंग्राफ्रा? मा जागोन बे दा सेंग्राफोर? एसेबो सानाखै ना बिबारिनि हाबा जानायनि थाखाय लोंगासिनो दङ? कमेन्टफ्राव खोन्थाहर। मोना गुनाबाबो भिडिअ खालामनाय जाबाय सेंग्राफोर। आदसा मानो बर' सेंग्राफ्रा मोजां मोजां हिनजावखौ बांगाल हौवानोल' हरगासिनो दङ दालाय? खारलागासिनो दङ। बिबारियाबोथ' मोजांमोन ना, मानो लाखिनो हायाखिसै? मानो बांगाल हौवाजों थांखो बिबारिया? गोदोथ' बायला हाजोखौ समाय लालायबोदोंमोन दिखियाजुलियाव, उदालगुरियाव। दा बांगाल हौवाजोंसो हाबा जाबावबाय। आरो सासे बोरमा दंमोन ना बिबारिखौ आंसो गोसोथोयो होननानै, बे घन्टा मानो लाखिनो हायाखै बियो बिबारिखौ? मानो बांगाल हौवाजों हाबा जाहैयो होखो बियो बे बोरमाया? गोदो कमेन्टआव सोरबा सोरबा हरोबा बिबारिखौ आंसो मोजां मोनोमोन होननानै, मानो बियो लाखिनो हायाखै? मानो बांगाल हौवाजों हाबा जाहैखो बियो बर' सेंग्रा जानानै? लाजिदो सेंग्राफोर, एसे लाजिदो। बिबारिनि खुदुमलायनायखौ नायदो बांगाल हौवाजों। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम देखायजोबगोन आं। बिबारिजों खुदुमलायनाय, बांगाल हौवा हाबा जानानै
दा बर' सेंग्राफ्रा बेफोरबायदि हायाखै। बांगालासो हादों, बांगाला। सोरजों थांफाखो बेबा बांगाल हौवा हाबा जाबाय। बाङा सिङा मावग्रा ना मिस्ट्रि मावग्रा ना सफियार इन्जिनियार मावग्रा, बोरै बुजिबावनो दालाय सेंग्राफोर। थांनायाथ' हाबायाथ' जाबाय बिबारियाथ' बर' सेंग्राफोरखौ आंखौ लादो होनदोंमोन ना। खिन्थु बर' सेंग्राफ्रा बिबारिखौ रावबो लानो हायाखै। सासे दंमोन, बिनि नामखौ आं बावबाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बिनि नामखौ बावबाय आं गोसोनायसो। बिबारिया ओरैबायदि न'खरनि मानसि, एसे मा होनो गरिब थाखोनि मानसि बेफोरबायदि बुंलायलायदोंमोन गोदोहाय भिडिअआव नुदोंमोन आं। नाथाय मानो हाबा जाहैखो बिबारिया बांगालजों? बर' सेंग्राया अबाय थांखो? दा बे खोथाखौ लानानै एसे दुखु जादां लोगोफोर।